नै हेदि मोनदो वाटारफलाव मोनफैबाय हायो आंबो हायो खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय जों दिनै मोनसे वाटारफल नायनो थांबाय थादो वाटारफलनि मुङा जाबाय भालुकजुरि वाटारफल नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जोंहा दिनै एसे पिकनिकआव फैदो भालुकजुरि फिसा वाटारफल दं बेयाव फैदो जोंहा फेमिलि आन्था आब'लाहा आरो जोंहा फैदो रावबो गैया फिसा वाटारफला दा खिथिगोर वाटारफला बै आन्दौहा दङ दा खिथिगोन आङो फिसा वाटारफलाव लाबोदो बे गथ'फ्रा नङाबा बुहुद दुस्थ' खालामो ओमफ्राय फिसा फिसायावनो लाबोदो बिसोरखौ गोदोराव लांजाया एसे माया गोलावहा गोदोर दङ माने गोदोर वाटारफल दङ न दा आइ लुसा गुलिगोन एसे थान्दा लोंनोसै सासेया नै कक'नाट हागासिनो संनि खुनि लाबोखादो बेयाव जेबो सङा जागोन आन्थाल' आं सोलोङो बिदि खालामनो नै नारेंखल हागासिनो मियाबो फुजा खालामनाय मियानि फुजा खालामनायखौ दिनैसो लाना फैदो आरो नै जोंहानिया दुगैनोसैसो दां गस्लाखौनो फुस्राबाय माथो दुगैनोसै नामा नोंलाय हा मा सना बे दैयावहा आङो ओरैनो जना दङ सना थान्दा नांदो गाहाम नांदो बे माथामा राजा नै जाखासेया पुरा पाइनापल हादो आरो बे थाइसुमा हादो कक'नाट हादो गयनानै लायाखै मालाय दैयानो रानलाय लायाखै फैनाय टाइमावनो आरो दादा नालाय नै मेगनाव बेसेबां गोजा हाइद्रेट जाबाय फैनाय टाइमावहा दुस्थ' खालामना लायो मा मोनदों मोजां मोनदों मोजांसो मोनबाय नै दाबा हा वाटारफलाव जोंहा साम' खनदों साम' खांख्राइबो मोनलायलायदों जोंहा खनगासिनो नै साम' खांख्राइ खनग्राफ्रा ना ओइलाय मोनदो नै होनादि एलाय बिदि साम' मोनदो ना एलाय ना मोनासै नाया खारबाय गोमाबाय ना नुदोंमोन नाया खारग'लांबाय जोंना नै हेदि बैलाय साउनिफ्राय बोहैगासिनो दङ एसां गोजान मादि मानखोलांगोन दा डिस्कभारिनि मानसि बायदि नुबायलै नोंसोरखौ नै बेसेबां गोजौ गाखोना फैखो नै निफ्राय फैदों हासाबबाय देन्जार खानैबो नै बे सासे आरो बेयाव दं थाब मोनैनो दङ नै हाजो गाखोग्राफ्रा जेने तेने गङै मोनफैदो बेसेबां गाहायनिफ्राय फैखो नै मोनफैबाय मेंबाय मोजाङै वाटारफलाव मोनफैबाय एफा गोजौ मानखोबोबाय एसां गोजौ मानखोबोबाय इदि थांना आरो सिङाव बिराद सिङाव गिथावथाव ओरैनो फैबाय थाबाय फैनानै फिस्ला बहुत फिस्ला
मटिटिहैनो गिसोबाय हाबाय माथो हायो आंबो हायो लामा दङ लामाथिंबो फैनो हायो बेथिंबो फैनो हायो गाखोना नायनि होननानै गाखोना फैखादो दिनै 1 घन्टासो लाबाय आंनि आखाया आंनि बडि वेटखौ लानो हानाय नङा बायदि मोननाय आंनि आखाया स्ट्रं Jangan naik Pak. Brake हमना है कि मजा है? Danger का हुआ बिसर. मेंजुबाय एकदम वाटारफल साफाव थिलांनाय बिराद गोजान महाबा टाइमावथ' अन्थाया गोदोर पिस्ला आरो हमनोबो जायगा गैया नाङो जे ओरैनो फैबाय नाङो थांफाफिननोबो हाया आगोलथिंबो दावखोनो हाया बिराद खस्थ' नोंथाङा मा खालामफायबा उथिनाङा ओइ जिंथिं लामा दङ लामाथिं थां सिदा मोनहैयो बेहाय बे दै थांनाय लामानिख्रुइ बै सानि लामाया एसे मोजां होमबाबो बे लामाखौ थांनाङा अन्थाइ गोदोर दं खेराइफावहा नाङो जे जिबौ गोदोर हाबना थादो बिदि गुसु जायो दैयाव थांबायसो हय ओरैबायदि हाव गरम जोब्बायसो जोंहा जानो जाबाय नै बिसोरनिया प्लेन फ्राइड राइस जोंनिया पुरा मस्ला दाफबनाय बे नै ग्रेभि लाबोदो एक्सट्रा जादो बेटाफोर मादि जादो मादि बे संग्राया नै रान्धनिया बे जाहा रान्धनिया बे आलु बुसा बे फानलु बाबरा गोनां फानलु बाबरा गोनां लोगोफोर जोंहा नाव थांनो जाबाय जाखांबाय लोंखांबाय थफ्लाफ्राबो बोनखांबाय दा थांनोसै नावहा लाखैहैनो फिसाफोरा आमुनि खामसोदो खस्थ' खामसोदो थांनोसै नै मा बुस्थु लादो जोंहा नै मा बुस्थु लादो मारै जायो बेखौबो मिथिया औवा मेवाइ नै बे माथाय मासिबा नाम बुंदो सिनायबो मोना কি টেঙা এইটো নাম একেইটাই আং নুফেৰাখৈনে মালাবাবো দেখা পোৱা নাই হা লৈ যাম মানে लानि मोनसे फिसा बाजार होनो लकेल कार्बि मानसि फोजा ini কেনেকুৱা itu চাও itu কি এনেকুৱা জংঘলত কিমান এইটো ইমান দাম আহাবা বেखौ लादो नै माबायदि बुस्थु लोगोफोर जोंहा नाव सफैनानै दा जोंहा आब'मोना थांफाफिननो ओंखारदो नावहा थांफाफिननोसैनो दा हनै बेयावहा जादों आइसक्रिम पार्टी जागासिनो होनो आइसक्रिम जाखांबा बिस्रा थांनोसै दा होमबाबो थालिया हरदैल' थाबाय गुमैया थाया जादों जेबो नंला